खुलुमबाय लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों आसाम हिस्ट्रिनि सायाव जों बयबो मिथिगौ हिस्ट्रि होननानै बुङोब्ला बेहा गुवार मोनसे सिलेबास थायो आरो मोनफ्रोमबो जोङो हिस्ट्रिखौनो बेबायदि बाहागो खालामनो हायो जों वर्ल्ड हिस्ट्रिनि बागै बुङा मानो बा इन्डियान हिस्ट्रिनि बागै बुङा मानो बा आसाम हिस्ट्रिनि बागै जों बुङा मानो हिस्ट्रिखौ जोङो बाहागो राननो हायो थिग बिदिनो जोङो हिस्ट्रि अफ आसामखौबो गाहायै मोनब्रै बाहागोआव जोङो बोखावनो हायो आरो बे मोनब्रैखौ जोङो डिटेल्सआव गुवारै सावरायगोन स' लोगो नोंथांमोन बे हिस्ट्रि अफ आसामा ओरैबायदि मोनसे इम्परटेन्ट टपिक जाय टपिकनिफ्राय जायखिजाया स्टेट लेभेलनि एग्जामानो जा बा APSC बा गुबुन गुबुन एग्जामफोरनिफ्राय बे हिस्ट्रि अफ आसामनि कुइसन फैयो स' बेखायनो बे हिस्ट्रि अफ आसामा जोबोर मोनसे इम्परटेन्ट टपिक आरो बेखौ नोंथांमोना स्किप खालामालासे भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय दा बे हिस्ट्रि अफ आसामाव जोङो डिसकास खालामगोन जे गोदो राजा महाराजाफोरा मा बेबा माबायदि बिसोरो रायजो खुंदोंमोन बेनि सोमोन्दै जों डिसकास खालामगोन बेवहाय जोङो हिस्ट्रि अफ आसामनि सिङावनो गोदो राजा महाराजा जेरैबायदि सुतिया किंडम कच किंडम मुगल किंडम कछारी किंडम कमथा किंडम गोबां दङ बेबायदि स' बेफोर गासैबो हिस्ट्रि अफ आसामनि सिङावनो गोग्लैयो आरो बेफोर जा गोदो रायजो खुंनाय राजा महाराजा बेफोरखौनो जोङो पार्ट एबा मोनब्रै इरायाव जोङो राननाय जादों स' बे मोनब्रै इराफोरानो जाहैबाय बे नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय आसाम हिस्ट्रि कैन बी डिवाइडेड इनटू 4 इरास नंबर 1 द एंशिएंट इरा नंबर 2 द मेडिवल इरा नंबर 3 द कॉलोनियल इरा नंबर 4 द पोस्ट कॉलोनियल इरा स' बे मोनब्रैखौ जोङो गुवारै डिसकास खालामगोन लोगोफोर दा आं गिबियाव नोंथांमोनजों डिसकास खालामनो लुबैदों एंशिएंट इरा आरो द मेडिवल इरानि बागै स' आं बे कॉलोनियल इरा आरो द पोस्ट कॉलोनियल इराखौ उननि पार्टआव जोङो मोजाङै डिसकास खालामगोन स' जायखिजाया द एंशिएंट इराया जाहैबाय स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों द एंशिएंट इरा बेवहाय बिगिन जादोंमोन एंशिएंट इराया 350 एन्ड 1206 बेनि गेजेरनि जा समखिना बे समखौ एंशिएंट इरा बुंनाय जायो आरो जों सेन्चुरि हिसाबै जुदि साननानै नायोब्ला 4 to 12 सेन्चुरिनि गेजेरनि जा सम बे समखौनो जोङो एंशिएंट इरा हिसाबै बुंनाय जायो आरो बे एंशिएंट इरानि जा जागायजेननाय डायनास्टी बेवहाय नुदों नोंथांमोना आसाम हिस्ट्री बिगिन्स विथ बर्मन डायनास्टी थामहिनबा बर्मन डायनास्टीनिफ्रायनो आसाम हिस्ट्रिया जागायजेनदोंमोन बर्मन डायनास्टीयानो फार्स्ट रायजो खुंजेननाय आसामाव बिथांमोननिफ्रायनो जागायजेनदोंमोन रायजो खुंनाया बेवहाय बर्मन डायनास्टी वाज एस्टाब्लिश्ड बाय पुष्य बर्मन इन 4th century इन कामरूप बर्मन डायनास्टी जों बयबो मिथिगौ जे बर्मन डायनास्टीनि गायसनगिरिया सोरमोन बे सोंलुआ फैबाय थायो जायखिजाया स्टेट लेभेलनि एग्जाम बा APSC एग्जामफोराव बेबायदि फैबाय थायो बर्मन डायनास्टीनि गायसनगिरिया सोरमोन अब्ला नोंथांमोना बेखौ नोट्स खालामना लाब्लानो जाबाय इम्परटेन्ट पइन्ट पुष्य बर्मना बर्मन डायनास्टीनि गायसनगिरिमोन आरो बियो कामरूपआव गायसनजेनदोंमोन फार्स्ट आरो बियो पुष्य बर्मना गावनि रायजो खुंनायखौ एक्सटेन्ड खालामदोंमोन सानजाहा सदियानिफ्राय सोनाबहा कारावटियासिम बे जाबाय बेनि रायजो खुंनाय एक्सटेन्ड खालामनायनि ओनसोल बेनिफ्राय बर्मन डायनास्टी रिच इट्स हाइट डिउरिं भास्कर बर्मन्स रुल इन द 7th century स' भास्कर बर्मन जों बयबो खोनादों भास्कर बर्मननि मुंखौ बे भास्कर बर्मना बर्मन डायनास्टीनि सासे फेमास राजामोन आरो बे भास्कर बर्मननि दिनाव नैबे बर्मन डायनास्टीया जोबोर डेभलप जादोंमोन दा बिथांनि दिनाव बर्मन डायनास्टीया गोबां डेभलप जादों आरो बिथां बे बर्मन डायनास्टी बे भास्कर बर्मननि रायजो खुंनाय समाव चाइनिज ट्रेभेलार हिउएनसांआ आसामाव दावबायफैदोंमोन आरो नोंथांमोनाबो बेखौ गोसोआव लाखिनो हायो
भास्कर बर्मननि दिनाव सोर चाइनिज दावबायारिया आसामाव फैदोंमोन बे मोनसे कुइसन जानानै फैयो। स' अब्ला नोंथांमोना बेखौ लिरनो नांगोन, हिउएनसांखौ लिरनो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय द डायनास्टी अफ बर्मन किंस एन्डेड विथ भास्कर बर्मन। आरो बे भास्कर बर्मनानो जाबाय बे बर्मन डायनास्टिनि जोबथा राजामोन आरो भास्कर बर्मना थैनायनि उनावनो बर्मन डायनास्टिया जोबदोंमोन। During Bhaskar Bormon's death, the control of the dynasty went to Slastamba, and he established a new dynasty called Mlesa Dynasty. So, Bhaskar Bormon थैनायनि उनाव बे ओनसोला गुबुननि आखायाव थांदोंमोन। बे जाबाय सोरनि आखायाव थांदोंमोन? स्लास्टाम्बा। स' स्लास्टाम्बानि आखायाव थांबाय बे ओनसोला, बिसोर जा बर्मन डायनास्टिया रायजो खुंनाय ओनसोल, बेखिनिया स्लास्टाम्बानि ओनसोलाव थांबाय। आरो बे स्लास्टाम्बाया मोनसे डायनास्टी बे इस्टाब्लिश खालामबाय आरो बेनि मुंखौ बिथाङा होदोंमोन म्लेस डायनास्टी। आरो बे म्लेस डायनास्टीया कामरुपाव सासन खालामदोंमोन 650 to 900। स' बे गेजेरनि सिमाखौ बे म्लेसा डायनास्टीया खुंनाय बे सम 650 निफ्राय 900 लागै बिसोर सासन खालामदोंमोन। थामहिनबा 7th century to 9th century सिमहालागै बिसोरो सासन खालामदोंमोन। आरो जोङो बुंनो थांब्ला 4th century to 7th century हालागै बे बर्मन डायनास्टिया रायजो खुंदोंमोन। स' गोबां दङ। बेनिफ्राय एनसिएन्ट एरानि बागै आं सावरायबावगोन नोंथांमोनजों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय इम्परटेन्ट पइन्टआ बे जाबाय दा म्लेसा डायनास्टिया गावसोरनि राजथावनिखौ केपिटेलखौ हाडेपेसर, थामहिनबा दानि जोङो तेजपुर हिसाबै जोङो सिनायो। बे हाडेपेसरानो जाबाय दानि तेजपुर। स' बेखौ बिथांमोना राजथावनि महरै गायसनदोंमोन। बेनिफ्राय in 9th century the downfall started and a new ruler came up। बेनिफ्राय बिदिनो बे म्लेस डायनास्टियाबो लासै लासै बिदिनो जोबलांनो हमबाय आरो बिसोर जोबनाय 9th centuryआव बिसोरो डाउनफल जालांनो हमबाय। बेनिफ्राय मोनसे गोदान मोनसे निउ रुलारा फैबाय आरो बे निउ रुलारानो जाहैबाय दिस निउ रुलार वाज ब्रह्मपाला हु एस्टाब्लिश पाला डायनास्टी। स' बे गोदान जा रुलार फैनाय, खुंगिरि फैनाय, बेनि मुङानो जाबाय नैबे ब्रह्मपाला। आरो बे ब्रह्मपालाया पाला डायनास्टिनि गायसनगिरि। भेरि भेरि इम्परटेन्ट कुइसन। बेनिफ्राय पाला डायनास्टिखौ सोर इस्टाब्लिश खालामजेनामोन? स' बेबो मोनसे सोंलु जानानै फैयो। अब्ला नोंथांमोना बेखौ लिरना होबानो जाबाय ब्रह्मपाला। स' आं बेखौ अबजेक्टिभ टाइपआव नोंथांमोननो आं उनफोराव जों अबजेक्टिभ टाइपनि कुइसनबो डिसकास खालामगोन। स' जास्ट नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जे नैबे मोनसे डिसक्रिपसन माने इम्परटेन्ट पइन्ट्सखौ आं नोंथांमोननो होनाय जादों, जाय पइन्ट्सफोरा नोंथांमोननि जिखुनु एग्जाम, जायफोर एग्जामाव प्रिपेयार खालामगासिनो गभर्नमेन्ट एग्जाम बा APSC, स' बिसोरनि थाखाय नैबे भिडिअ गोबां हेफाजाब होगोन। स' अबजेक्टिभ टाइपखौबो जों डिसकास खालामगोन। जायखिजाया दा बे पइन्टनिफ्राय नोंथांमोननाव सोंलु जानानै फैयो पाला डायनास्टिखौ सोर गायसनदोंमोन? अब्ला नोंथांमोना बेखौ लिरब्लानो जाबाय ब्रह्मपाला। बेनिफ्राय ब्रह्मपालायाव ओरैबायदि खान्थि दंमोन, बिसोरनाव सेलेक्सन जाया। दा सेलेक्सननि ओंथिया जाबाय बेनो, गोदो राजा महाराजाफ्रा मा जायोमोन, बिफानि उनाव फिसाज्ला बा फिसाज्लानि उनाव नेक्स्ट सोरबा जाहैगोन बा बेनि फिसाज्लायानो जाहैगोन। स' बेबायदि लिन्थ्रियै माने न'नि मानसियानो बेबायदि सेलेक्ट जायोमोन। बा बे बर्मन डायनास्टि बा म्लेस डायनास्टिफोरनि दिनाव। नाथाय पाला डायनास्टिनि बेलायाव बिदि नङा, बिसोरनाव इलेक्सन जायो। स' बिसोर सेलेक्सन जाया, बिसोरनाव इलेक्सन जायो। आरो बे बिसोरनि रायजो खुंनाय पाला डायनास्टिया बे बेंगलावबो दङमोन। आरो बेंगलाव जेरैबायदि इलेक्सन जायो, जोंनि आसामावबो बिसोरो इलेक्सन जानानैसो रायजो खुङोमोन। पाला डायनास्टिनि बेलायाव, गुबुन राजाफोरनि बेलायाव सेलेक्सनसो जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दा पाला अफ बेंगल्स वेर बुद्धिस्ट एन्ड द पालास अफ कामरुप्स वेर हिन्दु। दा बेंगलाव थानाय पालाफोरा बुद्धिस्टखौ फालियो आरो कामरुपाव थानाय जा पाला डायनास्टि, बिसोरो हिन्दुखौ फालियो। बेखौ गोसोआव लाखि। बेनिफ्राय आरो बिसोर जा पाला डायनास्टिया रायजो खुंनाय, बिसोर गावसोरनि जा राजथावनि केपिटेल, बेखौ आसामाव हाडेपेसर तेजपुराव गायसनदोंमोन। दुर्जाया दानि नर्थ गुवाहाटी बेवहाय गायसनदोंमोन। कमरापुरनगर
थामहिनबा गुवाहाटी बे मोनथामखौ बिथांमोना गावसोरनि केपिटेल हिसाबै गायसनदोंमोन आरो बिनिनो आङो मोननैसो बे पाला डाइनास्टियाव थानाय सानैसो फेमास आङो राजाफोरनि मुंफोरखौ नोंथांमोननो होनो सानदों। बे जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों रत्नपाला, इन्द्रपाला, बे जाबाय गपाला जानांगौ बेयो, हर्षपाला, धर्मपाला, जयसपाला। स' बेफोर गासैबो बे पाला डाइनास्टिनि साफा साफा मुंदांखा बिसोर राजामोन। बेनिफ्राय पाला किंडम केम टू एन्ड व्हेन कामरुपा वाज इनभेल्ड बाय गौर किं रामापल। स' लासै लासै बिदिनो पाला डाइनास्टियाबो लासै लासै जोबलांनो हमदोंमोन आरो बे गौर किं रामपलजों बे फेजेनदोंमोन। स' बेयावनो बिसोर लासै लासै जोबलांनो हमदोंमोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय स' बेनिफ्राय द वर्क अफ पाला डाइनास्टि इज रिफ्लेक्टेड इन मदन कामदेब स्काल्पचार। आरो नोंथांमोना जुदि मदन कामदेब मन्दिराव थाङो अब्ला बिसोरनि जा पाला डाइनास्टिनि जा स्काल्पचार अन्थाइफोराव जा दानख'नानै दोननाय बेफोरखौ नोंथांमोना मदन कामदेबाव थांब्ला नुनो मोनगोन। बे मोनसे नायनो गोनां मोनसे खाम्फा बा मदन कामदेबाव नोंथांमोना थाङोब्ला नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। पाला डाइनास्टिनि बे स्काल्पचारफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आफ्टार दिस किंडम द एन्सिएन्ट हिस्ट्री अफ आसाम डिक्लाइन एन्ड ए न्यू हिस्ट्री अफ पिरियड बिगिन्स। थामहिनबा पाला डाइनास्टि जोबनायनि उनावनो बे एन्सिएन्ट इरानि पार्टआ जोब्बाय। थामहिनबा आरो बेनि उनाव एन्सिएन्ट इरा जोबनायनि उनाव मोनसे गोदान पिरियड फैगोन, गोदान हिस्ट्रि पिरियड फैगोन आरो बेखौ जोङो मोनथिनो हायो मेडिभेल इरा मुङै जोङो मोनथिनो हायो। आरो बे मेडिभेल इराखौ आं दा नोंथांमोनजों डिसकास खालामनो लुबैदों। स' दा जों बाथ्राया जाहैबाय एन्सिएन्ट इरायाव जोङो मा डाइनास्टि जोङो मोनखो। स' फार्स्टआव जाबाय बर्मन डाइनास्टि जोङो सावरायबाय। बेनिफ्राय जोङो सावरायदोंमोन बे बर्मन डाइनास्टिनि उनाव जोङो सावरायदोंमोन आरो बर्मन डाइनास्टिनि गायसनगिरिया सोर बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। बिसोरो बेसेबां बिसोर सासन खालामदोंमोन, मोनबेसे बिसोर सेन्सुरिसिमहालागै बा बेसेबां जौथायावलागै बिसोर सासन खालामो, बेफोर जोबोर इम्परटेन्ट कुइसन। आरो बेनिफ्राय म्लेसा डाइनास्टि फैबाय, बेनिफ्राय पाला डाइनास्टि। स' बिसोर गासै मोनथाम डाइनास्टिया बे एन्सिएन्ट इरायाव बिसोर रायजो खुंदोंमोन। दा जोङो डिसकास खालामगोन मेडिभेल इरानि सायाव। स' नेक्स्टआव फैबाय द मेडिभेल इरा आरो मेडिभेल इरा स्टार्ट जादोंमोन 1206 to 1826। थामहिनबा नैबे 1826आव ट्रिटि अफ इयानडाबुआव गोरोबथा जादोंमोन आरो बे इयानडाबुआव गोरोबथा जानाय समसिमहालागै आरो 12th सेन्चुरि स्टार्टिं बे गेजेरनि समखिनाखौ जों मेडिभेल इरा हिसाबै हमनाय जायो। दा मेडिभेल इरानि बागै आं नोंथांमोनजों डिसकास खालामनो लुबैदों। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय आं माखासे पइन्ट्सफोरखौ नोंथांमोननो होनो सानदों, जाय पइन्ट्सफोरा नोंथांमोननि एग्जामाव गोबां हेफाजाब होगोन। बेखायनो आं नोंथांमोननो पइन्ट्स हिसाबै बुजायनो नागिरदों। बेवहाय इन द 13th century सन्ध्या ए किं कामरुप नगर moved his capital to Kamtapur and established Kamta kingdom on account of attacks by the Turks of Bengal। 13th century मा जादों, सन्ध्या सासे बेबायदि राजामोन कामरुप नगरनि आरो बियो गावनि केपिटेलखौ कमतापुराव गायसनदोंमोन। बियो गावनि केपिटेलखौ कमतापुराव गायसनदोंमोन आरो कमतापुराव गायसनखांनायनि उनाव बियो कमता किंडम, इम्परटेन्ट कुइसन, बियो कमता किंडमनि गायसनगिरिया सोरमोन अब्ला नोंथांमोना लिरनो नांगोन बेखौ लिरनो नांगोन। स' आरो बियो केपिटेला जाबाय कमतापुर आरो बियो मानि थाखाय कमतापुराव गायसननो गोनां जादोंमोन, बेनि जाहोना जाबाय नैबे बेंगलनि तुर्क्सफोरा बेखौ एटाक खालामबाय थादोंमोन। बेंगलनि तुर्क्स अफ बेंगल्सआ मा खालामबाय थादोंमोन, बे जा रायजो खुंनाय सासन खालामनाय ओनसोलखौ एटाक खालामबाय थादोंमोन। बेखायनो बियो मा जादों, गावसोरनि केपिटेलखौ बिसोरो चेन्ज खालामनो गोनां जादों, मुभ खालामनो गोनां जादों। स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय द लास्ट अफ द कमता किंडम वेर रिमुभड बाय आलाउद्दिन हुसैन शाह सुल्तान अफ बेंगल इन 1498। आरो बेवहाय लास्ट कमता किंडमा बे नैबे
बे आलाउद्दिन हुसैन शाह बे सासे बेंगलनि सुल्तानमोन। बे बेंगलनि सुल्ताना कमता किंडमनि लास्ट राजाखौ बे रिमुभ खालामदोंमोन आरो बे जाबाय 1498 मायथाइयाव बियो रिमुभ खालामदोंमोन कमता किंडमनि राजाखौ। सोरो? आलाउद्दिन हुसैन शाह। बे मुंफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय although Shah started ruling but they could not establish a kingdom because of Huyan chieftains. So बे आलाउद्दिना जा कमता किंडमखौ बियो होखारनो हाबाय। होखारनो हानायनि उनावबो बियो गाव जेब्ला रुलिं खालामजेनदोंमोन अब्ला बियो मोजाङै गावनि रायजोखौ आलाउद्दिन हुसैना गावनि रायजोखौ मोजाङै इस्टाब्लिश खालामनो हायाखैमोन। मानि थाखाय? स' बेवहाय मोनसे हुयान चिफटेन्सफोरा बेखौ माने मोजाङै रुलार्सखौ मोजाङै इस्टाब्लिश गायसननायाव माने बे गायसननो होआखै। हुयान चिफटेन थानायनि थाखायनो बेयो बे आलाउद्दिन हुसैन शाहया गावनि रायजोखौ मोजाङै इस्टाब्लिश खालामनो हायो। दा बाथ्राया जाहैबाय हुयान चिफटेन्सनि ओंथिया मा? स' हुयान चिफटेन्सनि ओंथिया जाबाय आं बेवहाय नोंथांमोननो होनो नागिरदों हुयान चिफटेन्स वे लकेल वारियर or landlords of Assam who protected the land. दा हुयान चिफटेन्सनि ओंथिया बेनो जे बिसोर जाबाय लकेल वारियर, बिसोर ओनसोलाव थानाय मोनसे वारियर आरो बिसोरो landlords of Assam protected the land. बिसोर थारमाने थागिबिमोन, आसामनि थागिबि, बिसोर लकेल थागिबि आरो बिसोरो आसामनि ओनसोलफोरखौ बिसोरो आसामनि हाफोरखौ बिसोरो प्रटेक्ट खालामना लाखि गुबुननि सिङाव थांनो होआ बा गुबुन मानसिफोरनि सिङाव थांनो होआ। स' बे हुयान चिफटेन थानायनि थाखायनो बा बिसोरखौ बियो फेजेननो हायैनि थाखायनो बे आलाउद्दिन हुसैना गावनि रायजोखौ बियो मोजाङै इस्टाब्लिश खालामनो हायाखैमोन। स' बे मोनसे मोजां सोंलु जाना फैयो। स' इम्परटेन्ट पइन्ट बेखौ नोंथांमोना नट्स खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट पइन्टआ जाबाय इन द बिगिनिं अफ द 16th century बिश्व सिंहा बे कच ट्राइबनि बे राजामोन इस्टाब्लिश द कच डायनास्टी इन द कमता किंडम। आरो लासै लासै बिदिनो बेबायदि जांबाय बे आलाउद्दिन हुसैनाबो गावनि रायजोखौ मोजाङै सालायनो हादिया बिकज अफ हुयान चिफटेन्स। आरो बे समावनो 16th centuryयाव मा जाहैदों बे बिश्व सिंहाया जाबाय कच ट्राइबनि सासे राजामोन आरो बियो कच डायनास्टी बा किंडमखौ बियो कमता किंडमाव गायसनदोंमोन। आरो बेबो मोनसे इम्परटेन्ट कुइसन जानानै फैयो कच डायनास्टीनि गायसनगिरिया सोरमोन, सोर इस्टाब्लिश खालामदोंमोन कच डायनास्टीखौ? आरो अब्ला नोंथांमोना लिरनो नांगोन बे बिश्व सिंहा बे जाबाय कच ट्राइबनि राजा आरो बियो फार्स्ट कच डायनास्टीखौ इस्टाब्लिश खालामदोंमोन कमता किंडम हिसाबै बियो बेनिफ्राय सोलिबाय थादोंमोन कमता किंडम हिसाबै। बेनिफ्राय नेक्स्ट इम्परटेन्ट पइन्टआ जाहैबाय स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय द कच डायनास्टी reaches its peaks under Narration, बिश्व सिंहा एन्ड सिलाराय। स' इम्परटेन्ट पइन्ट बे कच डायनास्टीया बे नरनारायण आरो सिलाराय बिसोरनि दिनाव गोबां माने जौगादोंमोन। दा नरनारायण होननानै बुङोब्ला बेयो बिश्व सिंहानि फिसाज्लामोन। बे बिश्व सिंहानि फिसाज्ला नरनारायण आरो सिलारायनि दिनाव कच जा रायजो खुंनाय सासन खालामनायमोन बे समाव गोबां जौगादोंमोन बे नरनारायण आरो सिलारायनि समाव। दा बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिफ्राय सिमिलारलि इन द इस्टार्न पार्ट द कछारी एन्ड द चुटिया किंडम एरोज विथ साम हुयान चिफटेन्स। आरो थिग बिदिनो बे इस्टार्न पार्टआवबो कछारी आरो चुटिया किंडमा बे हुयान चिफटेनफोरजों बिसोरो जौगालांदोंमोन, डेभलप जादोंमोन। बेनिफ्राय बिरपला बेवहाय लिरदों नोंथांमोना ब्रेकेटआव नुनो मोन्दों फाउन्डार अफ चुटिया किंडम बे बिरपला। आरो बे बिरपल फर्म हिज फार्स्ट केपिटेल इन स्वर्णगिरि बा दानि बे नियर प्रेजेन्ट सुबुनसिरि रिभार खाथियाव दङ इन 1187। दा बे मोनसे कुइसन जाना फैनो हानाय एग्जामफोराव बिरपला गावनि फार्स्ट केपिटेलखौ बहा गायसनजेनदोंमोन मा दैमानि सेराव। स' बेफोरबायदिबो सोंनो हानाय सुबुनसिरि रिभार आरो बेयो गावनि केपिटेलखौ
बे सोरनिगिरि बेवहाय गायसनदोंमोन 1187 बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय रत्नध्वजपाल बे जाबाय सन अफ बिरपालनि फिसाज्लामोन शिफ्टेड द केपिटेल टू रत्नापुर बेयो नैबे ध्वजपाला बे गावनि केपिटेलखौ बेयो शिफ्ट खालामदोंमोन रत्नापुर आरो रत्नापुर होननानै बुङोब्ला दानि नै माजुलिखौनो जोङो रत्नापुर हिसाबै सिनायो आरो बेयो एबजर्बिं द एन्सियन्ट पाला डायनास्टी इन 1225 and finally to Sodia in 1248 so बे एबजर्ब खालामदोंमोन बे पाला डायनास्टीखौ नैबे इयारफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय 1225 and Sodia in 1248 बेनिफ्राय नेक्स्ट पइन्टआ फैबाय द फाउन्डार एबाउट कसारी किंडम इज नट नन जोङो दा कसारी किंडमनि मेइन फाउन्डारा सोर गायसनगिरिया सोर इस्टाब्लिश खालामदोंमोन कसारी किंडमखौ बेनि बागै जोङो दासिमबो मोजाङै जोङो मोनथिनानै मोना बेनिफ्राय दा बेवहाय कसारी किंडम आर अल्सो नन एज डिमासा किंडम जों डिमासा किंडम हिसाबैबो जोङो कसारी किंडमखौ मोनथिनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट इम्पर्टेन्ट पइन्टआ जाहैबाय एसान ग्रुप लेड बाय सुकाफा एस्टाब्लिश द आहम किंडम स' आहम किंडमखौ गायसनगिरिया जाबाय नैबे सुकाफायानो आरो बे मोनसे सान ग्रुप बिसोर बेनिफ्राय फैनाय आरो बे जाबाय सुकाफाया इस्टाब्लिश खालामजेनदोंमोन आहम किंडमखौ द 16th century was very crucial for Assam as the Ahom defeated the indigenous groups of Assam, Sute Kingdom and Kosari Kingdom. बेनिफ्राय लासै लासै बिदिनो 16th century मा खालामखो बे आहमफोरा बे इन्डिजिनियास ग्रुपआव जा थानाय बे आसाम सुटे किंडम एन्ड कसारी किंडमखौ डिफिट खालामदोंमोन बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय इट वाज अल्सो द पिरियड अफ द ग्रुप अफ इकासाराना ड्रामा अफ श्रीमन्त शंकरदेव आरो बे समावनो बे 16th century टाइमावनो बे जोंनि आसामाव श्रीमन्त शंकरदेवा जोनोम जादोंमोन आरो श्रीमन्त शंकरदेवा बे समावनो गोबां खामानि मावदोंमोन आरो बे गावनि बे खामानियाव बे नोंथांमोना नुनो मोनदों इकासाराना धर्मा दा बेखौ बेयो डेभेलप खालामनो हादोंमोन ग्रथ खालामनो हादोंमोन So, बेनिफ्राय after the death of Naranarayan of the Koch dynasty in the 16th century, the Kamata kingdom broke into Koch Bihar and Koch Hazo. बेनिफ्राय लासै लासै बिदिनो नरनारायण कोच डायनास्टीनि राजा नरनारायण थैनायनि उनाव बेनिफ्राय कमता किंडमखौ मोननै बाहागोआव बोखावनाय जादों बे जाबाय कोच बिहार बेनिफ्राय बे वेस्टमोन सोनाबथिंजाय दङ आरो बे जाबाय मोनसेया जाबाय कोच हाजो बे इस्ट पार्टखौ बेबायदि कमता किंडमखौनो बेबायदि कमता किंडमनि सोनाबखौ कोच बिहार आरो कमता किंडमनि सानजाखौ कोच हाजो बेबायदि मोननै पार्टआव डिभाइड खालामबाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय There started the conflict between the groups which result in the entry of Mughals and extension आहम किंडम बेनिफ्राय बिदिनो कनफ्लिक्ट जाबाय बेनिफ्राय बे ग्रुप्सनि गेजेराव ग्रुप्सनि ओंथिया बेनो बेवहाय आसाम सुटे किंडम एन्ड कसारी किंडमनि गेजेराव बेबायदि कनफ्लिक्ट जाबाय बा हेंथा दावराव जाबाय बेबायदि बेनिफ्राय बिदिनो बिसोर बेबायदि जानाय समावनो जाय बे मुगल्सफोरा जोंनि आसामाव हाबफैनो खाबु मोनबाय आरो आहमफोराबो गावनि किंडमखौ बा रायजो खुंनायखौ एक्सटेनसन खालामनो खाबु मोनबाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय इम्पर्टेन्ट पइन्टआ इन द 7th century so the Ahom Mughal conflict in which the Ahom held the expansive Mughals at bay epitomized in the Battle of Soraikhat of 1671 and which finally ended in 1682 with the defeat of Mughals and Itakuli in Guwahati बेनिफ्राय लासै लासै बिदिनो 7th century मोनफैबाय आरो आहम मुगल कनफ्लिक्ट बे नोंथांमोना भेरि इम्पर्टेन्ट कुइसन बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय 1671 आव बे बेटल अफ सराइघाटआ जादोंमोन आरो बे बेटल अफ सराइघाटनि दावहाय सोरनि गेजेराव जादोंमोन बे आहम आरो मुगलफोरनि गेजेराव जादोंमोन आरो बेवहाय आरो बे एन्डेड इन
1682 आरो बेनिफ्राय मुगल्सफोरा बेवहाय डिफिट जादोंमोन आरो बेयो नैबे जा सरायघाटनि दावहा जानाय बे दानि इटाखुलि बे गुवाहाटियाव जादोंमोन। बेनिफ्राय बे जाबाय नेक्स्टआव जाबाय मुगल एम्पायार वाज लेड बाय राजा राम सिंह आरो मुगलनि जा बे मुगल एम्पायार बेयो दैदेनदोंमोन। बेनि मुङा जाबाय मुगलखौ दैदेननाय राजा बे दावहायाव बा नैबे सरायघाट दावहायाव बेटेल अफ सरायघाटआव जा दैदेननाय बे दैदेनगिरिया जाबाय राजा राम सिंह। बेयो कछुवा किंनि सासे राजामोन, कछुवा किंमोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आहम किंडम वाज लेड बाय लाचित बरफुकन एट ब्रह्मपुत्र रिभार सरायघाट आरो आहम किंडमखौ नैबे लाचित बरफुकना दैदेनदोंमोन आरो बेयो नैबे दानि ब्रह्मपुत्र रिभारनि सरायघाट खाथियाव बेयो स' बेबायदि बिसोर दैदेननायनि उनाव बे सरायघाट दावहाया जादोंमोन। बेनिफ्राय 1671 बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आहम आर्मी वाज उइकार देन मुगल्स बाट उइथ ब्रिलियेन्ट टेक्टिक्स दे अन द बेटल आरो बिदिनो मा जाहैदो आहमफोरा एसेबां माने बिसोरनि जा सान्थ्रिफोर नांनो हानाय दावहा नांनाय बिसोरना नैबे मुगलनि रुजुनायाव जोबोर खममोन, खिन्थु बिसोरो ब्रिलियेन्ट मोनसे सोलो बाहायनानै आदब खायदा बाहायनानै बिसोरो बे बेटेल अफ सरायघाटआव बिसोरो देरहादोंमोन। बेखौ गोसोआव लाखि सोर देरहानाय बेबो मोनसे बेटेल अफ सरायघाटआव सोर देरहानाय बेबो मोनसे कुइसन जाना फैयो, अब्ला नोंथांमोना आहमखौ होनो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेटेल अफ इटाकुली वाज फाउट बिटुइन आहम एन्ड मुगल्स। थिग बिदिनो आरो आहम आरो मुगलनि गेजेराव नैबे बेटेल अफ इटाकुलिया जादोंमोन आरो बे जाबाय 1682 जादोंमोन। इन दिस बेटेल अफ आहम पुश बेक देन मुगल टु द वेस्ट अफ मानास रिभार आरो बे बेटेल अफ बे इटाकुलियाव बे आहमानो देरहादोंमोन आरो बे आहमफोरा नैबे मुगलखौ बे मानास रिभारनि वेस्टथिंजाय बिसोरो माने नारथ्रोद हरना दोनदोंमोन, पुश खालामदोंमोन जेन होनानै। स' बेफोर इम्पर्टेन्ट पइन्ट। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय द मेइन बेटेल वाज फाउट बिटुइन मुगल फाजुदार मानसार खान एन्ड द आहम कमान्डार धिङिया आलु बे बरबरुआ दा मुगल्स वेर डिफिटेड। दा बेनिफ्राय मा जादों बेवहाय दा जों जा मोनबाय इटाकुलिनि बे बेटेल अफ इटाकुलि, दा बेवहाय सोरनि गेजेराव जादोंमोन मेइन, दा बे जाबाय मुगल राजा नैबे फाउजदार मानसुर खान, बेनिफ्राय आरो आहमनि कमान्डार बे धिङिया आलुन बरबरुआ बिसोरनि गेजेराव जादोंमोन आरो बेवहाय मुगल्सफोरा जेननो गोनां जादोंमोन आरो आहमा देरहादोंमोन। In the 18th century, Ahom kingdom lost its power under the hands of Mohammedan rebellion आरो बिदिनो लासै लासै मोहम्मदान रिभलिउसन जानायनि उनाव बे आहम किंडमा गावसोरनि पावारखौ खोमानो गोनां जादोंमोन आरो बे जाबाय 18th सेन्चुरियाव। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय द मोहम्मदान रिभलिउना बेसां सननि गेजेराव जादोंमोन नै बेखौ गोसोआव लागि 1769 to 1805 बेवहाय जादोंमोन। मोहम्मदान रिभलिउन वाज द 18th century conflict between आहम एन्ड द मटाक आरो मटाकआ जाबाय मटाकखौ सुतिया आरो मरानफोरा दैदेनदोंमोन। बे मोननै लोगो नांनानै मटाकखौ दैदेनदों। बेनिफ्राय आरो बे मोहम्मदान रिभलिउनाव बेवहाय कनफ्लिक्ट जादोंमोन बिटुइन आहम एन्ड मटाक। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय आरो नैबे इयारखौ नोंथांमोना गोसोआव लागि 1769 to 1805 बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय द आहम किंडम वाज एन्टारिं ए क्राइसिस एज द पाइक सिस्टेम अन विच द स्टेट वाज बेस्ड आनएबल टु एडाप्ट टु द चेन्जिं इक'नमि एन्ड इमार्जिं ससियेल क्लासेस। बेनिफ्राय बे आहम किंडमनि दिनाव मोनसे पाइक सिस्टेम बिसोरो लाबोदोंमोन। आहम किंडमफोरा मोनसे पाइक सिस्टेम लाबोदोंमोन आरो बे पाइक सिस्टेमनि ओंथिया बेनो जे जेसेबांनो माने बिसोरनि सासन खालामनाय टाइमाव न'खरफोर दंमोन बा न'खरनि जायखिजाया
नैबे 16 to 50 इयार्सनि जा गेजेर बैसो थानाय 16 to 50 इयार्सनि जा मेल माने हौवा मानसिफोर थानाय बिसोरो माने खामानि मावनो होयोमोन। खामानि मावनायाव माने मिनिमाम खासेबाबो माने न'खरनि मिनिमाम खासेबाबो बिसोरो खामानि मावग्रा हिसाबै बाहायोमोन। स' बे जाबाय पाइक सिस्टेम, बेखौ बुंनाय जादों पाइक सिस्टेम। बेनिफ्राय दा बे पाइक सिस्टेमाव बिसोरो मा खालामदों आरो बिसोर पाइक सिस्टेमनि मेइन जा बेस बेयो जाबाय चेन्जिं इक'नमिखौ चेन्ज खालामनाय आरो ससियेल क्लासेसफोरखौ इमार्जिं खालामनायमोन। स' बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेवहाय दा महामारिया रिबेलियन स्टार्टेड डिउरिं द रिजाइन अफ स्वर्गदेव लक्ष्मी सिंहा एन्ड एन्डेड डिउरिं द रिजाइन अफ स्वर्गदेव कमलेश्वर सिंहा। आरो बेबो मोनसे कुइसन, भेरि इम्पर्टेन्ट कुइसन जानानै फैदों बे। दा महामारिया रिबेलियना सोरनि दिनाव स्टार्टिं जादोंमोन? बे स्वर्गदेव लक्ष्मी सिंहा। आरो सोरनि दिनाव, सोर राजानि दिनाव बे महामारिया रिबेलियना जोबदोंमोन? स्वर्गदेव कमलेश्वर सिंहा। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट पइन्टआ जाबाय द आहम किंडम फेल्ड टु रिटेक द एन्टायर किंडम, द पेक सिस्टेम वाज एबलिश्ड एन्ड द इक'नमि वाज टटेलि डेस्ट्रयड। बेनिफ्राय आहम किंडमा फेल जाबाय, बिसोर एन्टायर किंडमखौ माबानो थाखाय, खुंनो थाखाय बिसोर फेल जाबाय। आरो पाइक सिस्टेम खालामनायनि थाखाय बिसोरनि जा इक'नमिफोरा लासै लासै डेस्ट्रय जालांनो हमबाय। बेनिफ्राय लासै लासै मा जालांदों? द वीकेन्ड आहम किंडम फेल टु ए बर्मिस इनभेजन विच आल्टिमेटलि लेड टु कलनाइजेसन। बिसोर आरो लासै लासै बिदिनो बर्मिस इनभेजन बिसोर जेननो गोनां जाबाय। बेनिफ्राय लासै लासै बिदिनो आहम किंडमाबो जोबलांनो हमबाय। बेनिफ्राय विथ द डिफिट अफ द बर्मिस इन द फार्स्ट एंग्ल' बर्मिस वार एन्ड द साबसिक्वेन्ट ट्रिटि अफ यान्डाबु, कन्ट्रल अफ आसाम पास इनटु द हेन्ड्स अफ द ब्रिटिश। आरो लासै लासै बिदिनो एंग्ल' बर्मिस वार बिदि फैबाय। आरो बे फैनायाव मोनसे गोरोबथा जादोंमोन इंराजफोरजों। आरो बे इंराजफोरजों मोनसे गोरोबथा जादोंमोन, बे जाबाय ट्रिटि अफ यान्डाबु। आरो बे ट्रिटि अफ यान्डाबुनि गोरोबथायाव बे आसामनि जा कन्ट्रल खालामनाय, सासन खालामनाय, बे ब्रिटिशनि आखायाव लासै लासै थांनायसै। बेनिफ्राय दा ट्रिटि अफ यान्डाबुआ ओंथिया मा? स' बे मोनसे कुइसन जानानै फैयो। स' ओंथिया बेनो जे ट्रिटि अफ यान्डाबुआ जाबाय मोनसे पिस ट्रिटि, गोजोन मोनसे ट्रिटि। आरो बेयो जाबाय फार्स्ट एंग्ल' ब्रिटिश वार, बे एन्डेड जादोंमोन फार्स्ट एंग्ल' ब्रिटिश वारनि जा एन्डेड, बेवहाय बे ट्रिटि अफ यान्डाबुखौ खालामनाय जादोंमोन। आरो बे ट्रिटि अफ यान्डाबुआ बेसेबां सनाव जादोंमोन? बे इम्पर्टेन्ट पइन्ट, बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। आरो बेवहाय ट्रिटि अफ यान्डाबुआ सोरनि गेजेराव साइन जादोंमोन? आरो इट वाज साइन अन 12 February 1826, नियारलि आफ्टर द वार वाज ब्रोकेन आउट अन 1824 बिटुइन ब्रिटिश एन्ड बर्मिसनि गेजेराव जानाय वारमोन, दावहामोन। आरो बे दावहानि उनावनो मोनसे बिसोरो गोरोबथायाव फैबाय। आरो बे गोरोबथायाव बिसोरो साइन होबाय। आरो बे जाबाय 24 February 1826। आरो बिदिनो मोनसे बे ट्रिटि अफ यान्डाबुखौ बिसोरो पिस एकर्ड, जेरैबायदि बिटिआरखौ जों बुंनाय मोनसे पिस एकर्ड सुक्ति जानाय। स' थिग बिदिनो नैबे ब्रिटिश आरो बर्मिसनि गेजेराव मोनसे ट्रिटि सोमजिदोंमोन, बेखौनो बुंनाय जायो ट्रिटि अफ यान्डाबु। स' बेनिफ्राय नेक्स्ट बे मिडिल इरानि जोबथारनाय इम्पर्टेन्ट पइन्टआ जाबाय द बर्मिस एक्सेप्टेड द ब्रिटिश टार्म्स टु विदाउट डिसकासन एन्ड दे एग्रिड अन ब्रिटिश इन्टारफेरेन्स अन आसाम। बिदिनो बर्मिसफोरा ब्रिटिशनि जा टार्म्स एन्ड कन्डिसन थानाय बेखौ बिसोरो एक्सेप्ट खालामदोंमोन विदाउट डिसकासन। आरो बिसोर एग्रि जादोंमोन जा ब्रिटिशनि बे इन्टारफेरेन्सफोर बेखौ बिसोर एग्रि खालामनायनि थाखाय बिसोरो एग्रि खालामनायनि उनावसो साइनफोरखौ होनांगोन। स' बेबायदि लासै लासै बिदिनो आसामा ब्रिटिशनि आखायाव
कन्ट्रल जादोंमोन। स' बे जाबाय बे गासैबो जों जे डिसकास खालामबाय बे गासैबो मेडिभेल एरियायाव गोग्लैयो। बेनिफ्राय मेडिभेल एरियानि उनाव आरो मोननै एरिया दङ। बे मोननै एरियाखौ आङो उननि पार्टनि भिडिअ नोंथांमोनजों गुवारै डिसकास खालामगोन। स' नङाब्ला बेवहाय गोबां भिडिअ गोलाव जागोन। स' आसा खालामो नोंथांमोना बे हिस्ट्रि अफ आसामनि सायाव बे एनसियेन्ट एरा आरो दा मेडिभेल एरानि सायाव जायफोर स्टाडि खालामनो लुबैदों स' बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै स्टाडि खालामनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव सोंहरब्लानो जाबाय। आं हागौमानि नोंथांमोननो रिप्लाइखौ हरनो नाजागोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो लोगोफोरनो शेयार खालाम, जाहाथे एग्जामनि थाखाय बयबो प्रिपारेसन खालामनो हायो। स' नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। थेंक इउ।